खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हांमा। खन्थाइखौ लिरदों संगालि बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। हांमा थालांसिगोन नामा आं नोंखौ हास्थायनाया सना। नों मिथिगौना आं नोंखौ गोबां मिजिं लानानै हास्थायनाय सिमांखौ नेवसिलांबाय नों आंखौ। नुदोंमोन आं मोनसे सिमां, नोंखौ लानानै सुजुनाय सिमां, नाथाय बावगारलांजाबाय। जाय सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय नाजादोंमोन आं। गाबनाय मिनिनाय सुखु दुखु दान्दिसेनिल'मोन। नोंनि अननाय होनाया नंखायसोमोन। आंनि नोंखौ हास्थायनाया हांमा थामारबाय सना। नों आंखौ दुखुल'सो होलांबाय। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।